खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ। आसाम एसेम्ब्लिनि गोथार नब्लांनि जथुमाव खुंगिरि सोरखारनि गासै एमएलएफोरनि गोदोनायाव बर' हारिनि गोथार सिनायथिनि नेरसोन आर'नाइ। दिनैनि आसाम एसेम्ब्लिनि जथुम जिरायनायाव मित्रजोंनि गासै दैदेनगिरिफोरखौ बर' हारिनि आंगो सिनायथि आर'नाइ लाना बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। राजखान्थिनि दाजाब दानख' हिसाब खिताब बेफोरखौ दोनथ'नानै दाजाबथाय नोजोरजों बियो जोंनि बर' हारिमुनि थाखाय एसेबाबो देरगाथाव खौरां आरो बर' हारिनि नेरसोन आर'नाइया बुहुमाव सिनायजासिननायनि एसेबाबो लामा होनना गोबाङानो बुंदों। नैथि खौराङाव दङ। बिटिआरआव लोगोआरि सरकार सालायनाय जेएसपि दोलोआ इउपिपिएलनि सायाव खुद्रिदों। जेएसपिनि आफादगिरि एमपि नब कुमार सरनियाया उफ्रा बिसायख'थियाव मासि दाबि खालामदों आरो मित्रजोंआ जेएसपिनो मासि होआब्ला जेएसपिआ थोंजोङै उफ्रा बिसायख'थि बानायनो थियारि दं होनना फोरमायदों। बिटिआरनि गाहाय सर क'क्राझाराव 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नब कुमार सरनियानि बेप्रचार बिबुंथि। गसाइगाव आरो तामुलपुर बिधानसभा बियाबाव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बिटिसिनि मित्रजो सोरखार बिजेपि इउपिपिएलआ गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों जेएसपिनो मोनसे मासियाव बिजाथि होनांगौनि दाबि खालामदों। जुदि इउपिपिएल आरो बिजेपिआ जेएसपिनो बिजाथि होआ, अब्ला जेएसपिआ थोंजोङै उफ्रा बिसायख'थियाव बादायनो थागथियारि दङ होनना रोखा बुंथियो एमपि सरनिया बिथाङा। एमपि नब कुमार सरनिया बुंबावोदि हादरजों लोगोसे रायजो नाङैनो अख्रां गोमसारलायनाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायखौ सोरखारा थाबैनो खमायनांगौ आरो समानथि लाबोनो खावलायो। एमपि नब कुमार सरनियाया बुंबावोदि बिटिआरआव इउपिपिएल, बिजेपि आरो जेएसपि मित्रजो सोरखार दाखांनायनि उनावबो बिटिसिनि खायसे ओनसोलफोराव जौगालु हाबाफारि आरो बिथांखिनि मावफुंनायखौ बेले बेजे नुनो मोन्दों होनना बुंबावो। जायखिजाया समावनो फिन हमनानै लकआव सोनो हागौ। 1.25 बोसोरनिबो बांसिन लकआव थानानै एमएलए देरहासार जानायखौ सोरखारा फिन लकआव सोनो साल बाहायदों होनना अजद होदों शिबसागर बियाबनि रायजो दलनि आफादगिरि अखिल गगैआ। आसाम सरकार आरो नखर बिफाना हमनो थियारि जानाय बाथ्राखौ एमएलए अखिल गगैआ खौरां बिजोङाव बुंदों। बिथाङा बुंथिदों दि गावखौ सोरखारा हमनो जेब्लाबो थियारिसै होनना। गोजौ बिजिरसालिया जाय केसखौ आजावाखै बैफोर केसखौ सोरखारा लाबोना गावखौ हमनो गेदेर खैसार खालामदों होनना बुङो आरो बेफोरबायदि लेथ्रा राजनितिखौ फोजोबस्रांनो रायजो राजाफोरखौ खावलायदों। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव। सरकारा आयेन बेरेखा निसा बेसादनि सायाव गोख्रों जादों। थिग बिदिनो सरबकआव आयेन बेरेखा बिलाथि जौ हमदों। थांनाय हरनि समाव सरबक थानानि बेन्दोंआव थानाय सरबक वार आसाम पुलिस बिफाननि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि बिलाथि जौफोरखौ हमनो हायो। बरनगर रायजोआरि सार्कलनि लोगोआरि दैदेनगिरि बिपुल कुमार देखा आरो सरबक थानानि पुलिस बिफान नायदिंगिरि सन्जय कुमार दासनि दैदेननायाव मोनसे रौनिया दोलोआ गोबां बिबांनि आयेन बेरेखा बिलाथि जौफोरखौ हमनो हायो। बे सिग्रोमनायाव 180 मिलिलिटारनि गं 140नि बथल, 375 मिलिलिटारनि गं 37 बथल आरो 650 मिलिलिटारनि गं 16 बथल माखासेफोरखौ हमनो हायो। आं सीएमनि मासियाव जेसे दिन थागोन अब्लासिम दाय हाबा मावग्राफोरनि सायाव गोख्रों फिन्नाय होगोन। आसाम एसेम्ब्लिनि जथुमाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिखा फोरदानना बे बाथ्राखौ बुंदों। दासान्दि रायजोआव दाय हाबा मावग्रा, सिखाव, डाकाइत, गुन्डा, जिनाहारि खालामग्रा गोबां दायनिगिरिफोरखौ आसाम पुलिसआ एनकाउन्टार आरो गुलि खालामनायखौ नुनो मोन्दों आरो बेरेखा दोलोआ बे समाव बे गोनांथार बाथ्राखौ लाना सरकारखौ गोबां सोंलु खालामदों। दायखौ बिजिरग्रायालासेनो मानो एथबां गुलि गावदों? बिनि उनाव गिबि मन्थ्रिया बुंदों, दाय हाबा मावग्राफ्रा पुलिसजों दलरै हमजाया, उल्टायै हाथियार सेखना खारो, गुलि गावो, हामला खालामो, जायनि थाखाय पुलिसफ्रा गावनि जिउखौ बासायनो फिन होनाङो होनना बुंथियो। बेनिखायनो सरकारा दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लाथारगोन होनना बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दान मोननै बन्द जाबाय जिल्लानि हान्थिनाय लामाफोरा। बाक्सानि बास सालायगिरिफ्रा रागा जोंना सोमावसारदों। कर'ना जिउसानि गिख्रंथाव थासारिनि थाखाय हादरसा नाङैनो पेसेन्जार रोगाग्रा गारिफोरखौ दान मोननै बन्द खालामनानै दोनदों, जायनि थाखाय बास सालायग्रा आरो हेन्डमेनफोरनि नखर जिउ खुंनायाव जोबोद खस्थ' थासारिसिम सौफैदों। दान मोननै खामानि मोनैलाय नखरनि हालोदा जोबोद गोग्लैसोनो गोनां जादों। मख'नो गोनांदि हादरसानि गुबुन गुबुन ओनसोलफोरबायदिनो बाक्सा जिल्लानि मुसलपुर, बरमा, दुमनि बायदि ओनसोलफोरनिफ्राय गासै सा 400सो बास सालायग्रा आरो हेन्डमेनफोर दं, जायफोरा आथिखालाव बासफोरा बन्द जानायनि जाहोनाव खामानि मोनैनि थाखाय उदाङैनो थानो गोनां जादों। दिनै मटर मावथि आफादनि मावख'आव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय ओनसोलनि गासै गारि सालायग्रा आरो हेन्डमेनफोरा रागा जोंनानै सोमावसारदों। आफादनि आफादगिरिया खौराङाव बुंदोंदि दान मोननै गारि बन्द जानायाव
गासैबो गारि सालायनानै जाग्रा आरो हेन्डिमेनफोरनि नखरा बुंस'हायै जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। थांनाय बोसोरावबो आबुं 6 दान लकडाउननि थाखाय बन्द जानानै थानांदोंमोन। बै बोसोरावबो बिसोर जोबोद सातजाल्लाजों सौसिबोनांदों। नाथाय बे बोसोरावबो एखे थासारियावनो सैनांफिनबाय। दान मोननै बन्द थाबाय थानायनि थाखाय गारि सालायग्राफोरनि नखरनि उदै सुफुंनायाव हालाय-हाफाय जानांबाय। दिनैसिमबो सोरखारा गारि सालायना जाग्रा आरो हेन्डिमेनफोरनि नखरनि थाखाय जेबो हेफाजाब होआखै। बेराफारसेथिं गारि सालायनानै जाग्रा आरो हेन्डिमेनफोरखौ रावबो दिन हाजिरा मावनोबो लेंहरा होनना बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।